लागाव दानाबा बुरै हिनजावफोरासो आजिखालिनि जुगाव गोदान मा नांगौ हौवा नांगौ आरोना सिख्लाफोरा मोनला आजिखालिनि जुगाव फागोफोरखौ सिख्लाफोरनि फागोखौ बुरै हिनजावफोरासो लाग्रा जाबाय नंगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओरैबायदि लासिसिं ओरैबायदि मुगैथाव खामानि मावग्रा आजिखालिनि जुगाव बुरै हिनजावफोरा नायलांदो नै दाना हाबा जानाय हिनजावफोरासो माने सिख्लाफोरनि फागोफोरखौ जाग्रा जाबाय नामा खालि हाबा जानाय गथ' गोनां हौवा गोनां बैफोरसो माने दानि जुगाव खारसन होयो हमजा होयो बुजा होयो सोरजोंबा बुथार जाजा होयो ओरैबायदि जुग जाबोदों आरोना नै बिबो हमजालायबाय बिबो दोङोनो गथ' गोनां आरो बैबो हौवायाबो दोङोनो हिनजाव गोनां बेबो दोंखायो गथ' गोनां दा हमजानानै ओरैबायदि मानसिनि गेजेराव लासिसिं खालामना दोनदो बिसोरखौ खानानै लासिसिंनि खोथा हाबा जाखानानै बेफोरबायदि देखायनायखौ सोरबा थैबाबो सोरबा थांबाबो रावबो गाबा बिनि थाखाय मिनिगोनसो रायजोफोरा ओरै जानासो नोंसोर गाज्रि मावनासो बुथार जाजादों सोरजोंबा मोजां मोनलायनासो गुबुन हारिजों थांनासो नोंसोर बुथार जाजादों बैफोरबायदि सानो माबा मोनसे बर' हारिनि नेम लानानै बर' हारिखौ मुगैनानै नोंथांमोना मा देखायनो सानखो माने हाबा जानायफोरा मा देखायनो सानखो गोरलै उन्दै लाइमोनफोरखौ मा फोरोंनो सानखो आदै मादैमोन नोंसोरनो एसे सानग्रोनानै नायदो नंगौ लोगोफोर हर गेजेरावनो भिडिअखौ आपडेट लानानै फैनाय जाबाय लोगोसे आङो फैसालिनि जोबथा रेकर्डखौ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा बिथां जहन गाज्रिया मोनसे फेसबुकनि गेजेरजों लिरनानै हरदों बै फैसालिखौ हौवाया बजबना लाफिनोबा बाथ्राया बेलेग जागोन हौवानि थिदाया थांगोन होननानै बुंदों आरोना बेनिफ्राय मोनसे लिरना हरबावदों बे फैसालिखौ मोनोबा सेन्दालनि माला आलायनानै बुद्रुनांगौ होनदों ओमफ्राय पबित्रखौ लं थं खालामनानै माने लामायाव बेरायहोनो होदों आरोना बैफोरबायदि नंगौ बेफोरबायदि साजा होबासो जोंनि बर' हारियावबो एसे गिनायनाया सोमजिगोन अब्लासो बिसोर सानगोन बिसोरखौनो बेफोरबायदि खालामदोंबा आंबोथ' बेफोरबायदि सानगासिनोमोन बे दायनिफ्राय आंबो खारग'नांसिगोन होननानै बावगारलांनो हागौ गासैखौबो जोङो निमाहा होबा जानाय नङा आरो गासैखौबो निमाहा होबायबो अब्लाबो जोंहा निमाहा होनायावनो मा खालामदो जोंनि बर' समाजनि आइजोफोरा बारलांगासिनो अब्ला जों रावखौबो निमाहा जालिया दानि जुगाव निमाहा होनायावनो बर' हारिखौ बारगा खामानि मावहोलांगासिनो ना बेनिखायनो बेफोरबायदि साजाखौ मोनथारनांगौ जायफोरा गाज्रि मावदों अब्लासो जोंनि देरखांफुनाय जाखांफुनाय लाइमोनफोराबो बेफोरखौ नुनानै एसे गिनानै थानाय बायदि आरो बर' हारिनि समाजखौ एसे गोरों खालामनाय बायदि मोनथिजोबगोन नंगौ दा नायलांग्रोदो कल रेकर्डखौ पबित्रआ जुलि जाखानायमोननो बेबो गावनि हिन्जावा पबित्रखौ मा बुंखो नोंथांमोना गिबियावनो खोनासंग्रोना लाग्रोदो फाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन जों भिडिअखौ नायग्रोनोसै फैदो दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना औ आंनिनो हासबेन्ड खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया जोङो माबा 2011आव 11आव ना औ 11आव ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013आव थांदों माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो 9 इयार माने 2009 औ 2009आव आच्छा औ ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लैसो घटना जानानै थांबाय लाना खारनाय नों बेखौ खबर मोना मोनाखैमोन खबर माने मोनदों आदा दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो औ हरबाय थादों ओमफ्राय मा होनदों गावहा बिदिनो नङा होनदों आरो आच्छा आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो आच्छा दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो औ ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो नुबाय आं बेनो नोंनि हासबेन्ड ना
दा बेनो जादों खोथाया। दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों? जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय। मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआ मोनलाय? जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा? दंजोबो, औ दङ, रेस्टुरेन्टफोर दङ, केन्टिनफोर सालायो। जेन'बा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों। मारै होननानै? जेन'बा बे हौवानि जेन'बा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बेयो रेस्टुरेन्टआव मावफागोन, लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो। आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया? औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ, आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो। आच्छा, फैसालिजों फैसालिजों होनाखै, हौवाजों होनना बुंदों, स्टाफआव होनना बुंदों, सासे लोगोजों। हासबेन्डजों? औ बिदि होनदों बियो। आच्छा। बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों, आंनि आन्दाज आरो आदा। औ आन्दाज खालामदां। जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन, मानसिया बे होनदोंमोन, आङो सोमदोनखौबो सिनायो आं, जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय। बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ, सिगांनो बिसोर लोगोखामोन। ओमफ्राय बेयो गावनि जायबा लोगो, दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ, भिडिअ भाइरेल जानायखौ। ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो। थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय, खोनाबाय? थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै, नङा होमबा? आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै, खेबबो खोनायाखै, सासे लोगोल' होनबाय थादों आदा बियो। आच्छा। लोगो होनबाय थादों। सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों। ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम। आरो खोन्थानायालाय खोन्थादों, रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो। थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो? औ फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो। आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया, गावसोर सानजोंनो थांदों थांनाया, खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदि। बेबायदिसो। दा माथो अखानायैनो जेन'बा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों, हर थानाय हराव आंनो फन खालामदों आदा, 10ता बाजियाव। थारमाने फनखौथ' हरखागोन, थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय, नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन, बे उफाय गैया, फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों। दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो, बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ। दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया। बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव, आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो, बेनो आरो बाथ्राया। दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय। दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों, बिनि रेस्टुरेन्टखौ मिथियो, माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा? थागोन, बेनाथ' थागोन, थानोबो हागौ, खिन्थु क'क्राझाराव दङ। गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा। दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा, ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा? साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ, आंबो बेखौ ओरैनो हगारा दा। नंगौ। आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन। नंगौ। आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ, आं मालाबाबो होखाया। आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया। आरो 100% नुबायना नोंथांमोना, पबित्रनि हिन्जावा ओरैबायदि दुखुजों बुंदो, माने 2 बोसोर 1 मान्थ जाबायनो गथ'आ, दा बिखौ गारनानै पबित्रआ फैसालिखौ उमुक मावो, उमुक उसायाव थायो, उमुक दुबाइयाव थायो होननानै थगायनानै फैसालिखौ लाना थांदोंनो आरोना। दा फैसालियाबो एसे बुजिनांगौमोन, गथ' खानै थालायनानै, हौवा थालायनानै, हौवानाव दोङो थाखा फैसा, हौवानाव दोङो न' बां, बेखौ गारनानै माने
बै सिकिउरिटिजोंसो गादलेनहैदों आरो ना माने फैसालि आबैया बेनो भिडिअ'आव आङो बुंनांगौ खोथा गैला गोबां मानसिया शेयार खालामबाय गोबां मानसिया भिडिअ'खौ इउटुब फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामबाय गोबाङा मोनथिबाय गोबाङा रागा जोंबाय गोबाङा गाज्रि मोनबाय नंगौ बेफोरबायदिया गोबां रागा जोंजानायबो जायो आरोना सानसे समायाव पस्तायनो गोनां जायो दा फैसालिया गोबां पस्तायबाय गोबां बुजि मोनबाय बियो नंगौ आङो गावनि हौवानि अननायानो मोजांमोन आंनि हौवानि न'खरानो संसारावनो मोजांमोन आङो गुबुन हारिखौ गुबुन हौवाखौ फोथायनानै फैनानै दिनै मा जाखो गुबुन हाखरावसो गादलेथैबाय